बिदिनो आंनाव गुबुन भिडिअ थानायफ्रा बेयाव ओंखारफैदों गाइस नाय गुबुन भिडिअ दंबावोमोन नालाय हाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आङो इउटिउबारफोरनि थाखाय जोबोद मोजां भिडिअ बियो भिडिअ भिउस फैनो चान्स थायो बिदि बानायोब्ला स' गाइस दिनैनि टपिकआनो जाहैदों भिडिअ जोबथारनायाव माने गुबुन भिडिअ श' जाफैनाय गुबुन भिडिअ नुजाफैनाय नोंनि भिडिअ जेब्ला जोबनोसै जागोन ना होमबाना नोंनियाव थाबावनाय भिडिअफ्रा गुबुन भिडिअफ्रा माने नोंनि बे भिडिअआव नुजाफैगोन आरोना मोननैबो नुजाहोनाय दोननो हायो मोनसेबो दोननो हायो आरो चेनेल साबस्क्राइब खालामनोबो नुजाफैनाय दोननो हायो आरो चेनेलखौ दोनफैनो हायो स' गाइस आं दायो खोन्थानो नागिरदों नोंसोरनो गुबुन भिडिअआ माने बोरैजाय ओंखारफैयो बोरै खालामनांगौ बे सेटिंखौ आं खोन्थागोन नोंसोरनो जिथुनिखि इउटिउबफोराव भिडिअ नायोब्ला जों जेनेबा भिडिअ नायोब्ला गुबुननि भिडिअ नायोब्ला भिडिअआ जोबहां जानायाव लास्टआव गुबुन बिनि थाबावनाय भिडिअ ओंखारफैयोना बेबायदि नोंबो खालामनो हागोन गासैबो खालामनो हायो माबोरै खालामो आं बेखौ नोंसोरनो खोन्थानो नागिरदों स' आंनि चेनेलाव जाय बिथांमोना गोदानै भिडिअ नायफैदों साबस्क्राइब खालामदो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय बेबायदिनो मोजां भिडिअ मोनबाय थागोन आरो बेल आइकनखौ थुबानो जाबाय जाहाथे आं भिडिअ हगारोब्लानो नटिफिकेसन मोनहैयो स' गाइस होमब्ला बोरैजाय खालामो नोंसोर नायलांदो मोजाङै भिडिअखौ जोबजासिम नाय होमबासो बुजिगोन गेजेरसिम नायनानै स्किप खालामनानै नोंसोरो खालामनो सेस्था खालामनाङा मानोना भिडिअखौ फुरा नायनानै ला होमबाना नोंसोरो खेबसे भिडिअ नायनायावनो नोंसोरो बानायनो हागोन स' गाइस होमब्ला नायलांदो आङो दायो खोन्थालांसै होमबा जोङो मा खालामनांगोन क्रमआव थांग्रोनांगोन हा क्रम ब्राउजाराव फैनोसै नै क्रम ब्राउजाराव फैबाय क्रमआव फैनानै जोङो इयाव youtube.com लिरना सार्च खालामनांगोन स' गाइस बिदि youtube.com लिरनानै सार्च खालामबानो जाबाय स' गाइस होमब्ला आङो सार्च खालामसै स' गाइस होमब्ला बिदि अपेन जागोन हा क्रम ब्राउजाराव youtube.com लिरनानै सार्च खालामनाय लोगो लोगो बिदि अपेन जागोन होमबा मोनसे खोथा गोसोआव लाखि नैबे 3 डट नुदोंना थबा मोनथामा बेयाव जोङो मा खालामनांगोन बेयाव थुनानै जोङो डेस्कटप साइट खालामना लानांगोन आं देखायनि नैबे डेस्कटप साइट नैयो डेस्कटप साइट बेखौ नोंसोरो थुना जानायसिन होनानै लाबानो जाबाय होमबाना इउटिउब मबाइला कम्पिउटार बायदि खामानि मावो नालाय बेयाव डेस्कटप साइट बानायनाय लोगो लोगो स' गाइस होमब्ला डेस्कटप साइट थुनाय लोगो लोगो बिदि अपेन जागोन कम्पिउटार बायदि अपेन जागोन होमब्ला नों मा खालामनांगोन बै बे जिथुनाखि नैबे खनायाव नोंनि चेनेला ओंखारफैगोन ना जिथुनाखि दा आंनि चेनेला ओंखारफैदों बेबायदिनो नोंनि मबाइलावबो नोंनि चेनेला बिदि खनायाव ओंखारफैगोन हा होमबा बे खनायाव नोंसोरो थुनानै होबानो जाबाय हा होमबा आं दायो थुनानै देखायनोसै बे खनायाव आङो थुनोसै हा खनायाव थुनाय लोगो लोगो बिदि अन जागोन बेयाव हा बिदि अन जागोन अब्ला मा खालामनांगोन नोङो इउआर चेनेल बे इउआर चेनेलाव नोंसोरो थुनानै होबानो जाबाय हा नैबे जिथुनाखि नुदों आं देखायनि नैबे इउआर चेनेल बे इउआर चेनेलाव नोंसोरो थुनानै होबानो जाबाय आं थुनोसै स' गाइस होमब्ला इउआर चेनेलाव थुनाय लोगो लोगो बेबायदि अन जागोन हा बेबायदि अन जागोन बेबायदि पेज अन जागोन अब्ला नोङो मा खालामदो नोङो नैबे कास्टम चेनेल लिरनाय दंना नैबे कास्टम चेनेल बे कास्टम चेनेलाव नोंसोरो थुनानै होबानो जाबाय हा नैबे कास्टम चेनेला बेयाव नोंसोरो थुनानै होबानो जाबाय होमबा आं दायो नोंसोरनो थुनानै देखायनोसै कास्टम चेनेलाव स' लोगोफोर होमबा कास्टम चेनेलाव थुनाय लोगो लोगो बिदि अन जागोन हा बिदि नायबानो जाबाय बेफोरबायदि अन जाफैगोन अब्ला मा खालाम नोंसोरो नैबे भिडिअआ नैबे इयाव गासैबो भिडिअ थायो आरोना नैबे सेकेन्डनि थार्डनिया नैबे जिथुनाखि आं सिन गोजा बोदों हा बे सिन बोनायखौ नोंसोरो मोजां नायबानो जाबाय बेयाव गासैबो भिडिअ थायो बेयाव नोंसोरो थुनानै होदो हा मोजाङै नायबानो जाबाय भिडिअखौ स' गाइस बेयाव थुनाय लोगो लोगो नै गासैबो भिडिअआ इयाव श' जाफैजोब्बाय हा नोंनि चेनेलाव गासैबो भिडिअ ओंखारफैजोब्बाय नोंनि चेनेलाव जेसेबांखिनि भिडिअ दङ बे भिडिअआ बेयाव गासैयावबो ओंखारफैजोब्बाय हा होमबा नोङो दायो आङो अबे मोनसे भिडिअआव माने बिदि ओंखारफैनो दोननो नायनोसै नोंसोर जिखुनु जाया आं मोनसे दोनसै अबे भिडिअ दोननो आं जिखुनु जाया नैबे हमनानै ला आं जिथुनाखि काइन मास्टारनि भिडिअ बानायदोंमोन बेयाव दोननानै देखायनोसै नैबे गुदाम केमेरा जिथुनाखि आं नोंसोरनो मोनसे भिडिअ हगारदोंमोन गुदाम केमेरा बे गुबुन मोनसे चेनेल आंनि बेयाव आं बिदि भिडिअ हगारनानै दोनदों नोंथांमोना नुवाखै जानो हागौ
सोरबा सोरबा नुबाय सोरबा सोरबा नुवाखै होमबा बे भिडिअआव आङो माने उनाव माने इदिनो भिडिअ जोबनोसैयाव गुबुन भिडिअ माने नुजाफैनाय दोनगोन आरोना नोंसिनो देखायगोन बोरैजा दोनगोन नोंसोर मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नोंसिनो खिन्थाफिनगोन आं जादोंना जामारा स' गाइस होमब्ला आङो बे भिडिअआव थुनानै होनोसै हा स' गाइस नोंसोरो भिडिअखौ मोजाङै नायबानो जाबाय गोसो होनानै नाय होमबानो रोंगोन स' गाइस नै बेयाव भिडिअआव थुनाय लोगो लोगो बिदि पेज अपेन जागोन हा बिदि पेज अपेन जाफैगोन बिनि डिसक्रिपसन बिनि टाइटेल बिनि गासैबो थाम्बनेलफोरा अन जाफैजोबगोन हा बेयाव होमबा नोङो मा खालामनांगोन नै मोजाङै नाय लोगोफोर मोजाङै नाय होमबा मा खालामनांगोन नैबे एड इन स्क्रिन दंना END स्क्रिन लिरनाय दं नैबे END स्क्रिन बेखौ मोजाङै नाय फिसा फिसा नुदों एसे END स्क्रिन दङ आं एसे गिदिर खालामना देखायनो नोंसिनो नैबे गाइस END स्क्रिना इन स्क्रिन बेयाव नोंसोरो थुनानै होबानो जाबाय हा स' गाइस बेयाव थुनायनि उनाव बिदि END स्क्रिनाव थुनायनि उनाव बिदि पेज अपेन जागोन हा होमब्ला नोङो बेयाव नै नों बिदि ओंखारफैनायखौ दोननो ना नैदि ओंखारफैनायखौ दोननो ना नैदि भिडिअ मोननै गिदिर गिदिर ओंखारफैनायखौ दोननो ना चेनेल आरो भिडिअ ओंखारफैनायखौ दोननो नोंनि गोसो बबे मोनसेखौ दोननो नोंनि गोसो आरोना होमब्ला नोङो बबे मोनसेखौ दोननो नोङो थुनानै होदो हा होमबा आङो नैखौनो दोनसै हा बेखौनो दोनसै होमबा इयाव थुनानै होबाय आं बेयाव थुनाय लोगो लोगो नैयाव इदि अन जाहैगोन हा बेयाव नोंसोरो नैबे जिथुनाखि नैबे सिन नुदोंना थफा थफा बेयाव नोंसोरो थुनानै माने बेखौ गिदिर गिदिरबो ओंखारनाय दोननो हागोन आरो फिसा फिसाबो ओंखारनाय दोननो हागोन हा नोंनि गोसो बेखौ दा इदिनोबो दोननो हागोन इदिनो दोनबा एसे समान समान ओंखारफैगोन नोंनि भिडिअ लास्ट जोबनायाव बिदि ओंखारफैगोन गुबुन भिडिअआ ओमफ्राय नों गिदिर दोनबा गिदिरै ओंखारफैसिगोन नों बेखौ ओरैजाय बोना होबानो गिदिर जागोन आरोना होमबा दायो आङो बेखौ सेभ खालामसै हा होमबा नै गोजौ नुदोंना सेभ नुदोंना बे सेभ बेयाव नोंसोरो थुनानै होदो आंबो दायो थुनानै होनोसै हा स' गाइस सेभ जाबाय दायो आं नोंसोरनो देखायफिनसै जामारदोंना जामाराखै बा थामारदोंना थामाराखै स' गाइस नोंसोरो बिसिबांल'खा सेटिंआ ओमफ्राय आं नोंसोरनो देखायफिनगोन आरोना दाथ' ओमफ्राय नोंसोरो जुदि भिडिअखौ जुदि बुजियाखैबा नोंसोरो मोजाङै गोसो होनानै गोसो गोरबो होथाबनानै नोंसोरो मोजाङै नाय होमबानो नोंसोरो आन्दाज मोनगोन नोंसोरो बुजिगोन होमब्लानो नोंसोरो बेखौ रोंगोन स' लोगोफोर नोंसोरो मोजाङै नायफिनबानो जाबाय बुजियाखैबा आरो नोंसोरो जुदि आन्दाज मोनाखैबा नोंसोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरबानो जाबाय आं नोंसोरनो मोजाङै भिडिअ बानायफिनगोन नोंसोरो जाहाथे बुजियो आन्दाज मोनो बेबायदि भिडिअ बानायफिनगोन स' गाइस आं नोंसोरनो दाना बे भिडिअखौ देखायनोसै हा मा जामारदोंना जामाराखै इउटुबाव थांनांसिगोन आं दायो बेखौ बेक खालामसै इउटुबाव थांसै स' गाइस होमबा जोङो इउटुबाव थांसै होमबा इउटुबाव फैबाय स' गाइस इउटुबाव फैबाय आंनि भिडिअआव नैबेनोमोन बेयावनो बानायदोंमोन नालाय आं बे भिडिअखौ नोंसोरनो प्ले खालामनानै देखायनोसै हा थामारदोंना थामाराखै नोंसोरो मोजाङै नायबानो जाबाय थामारदों थामाराखै बे भिडिअखौ जोङो लास्ट जोबनायाव ससे दाननानै ससेखौ नायहैनोसै थामारदोंना थामाराखै गाइस लोगोफोर होमबा जों बे भिडिअखौ प्ले खालामसै से अधिक चार्ज न करे स' गाइस होमब्ला नै भिडिअ प्ले जागासिनो आं भिडिअखौ ससे दानना होनोसै माने 20 मिनिटल' अनलि सार्च खालामनाया भिडिअखौ ससे दानना होनोसै हा जामारदों जामारदों हिन्दी लिरनायखौ आरो जोंनि बर' मानसिफ्रा बुजिजोबखायो हिन्दी होमबा भिडिअ प्ले जागासिनो हा भिडिअ प्ले जागासिनो एबार ओंखारगोन सेभ खालामनाया जाखाबाय नालाय ओंखारगोन नोंसोर नायदो दा ओंखारगोन बेयाव दसे नेथ' स' गाइस नायदो स' गाइस नायदो नोंसोरो भिडिअखौ माबायदि श' जाफैदों बिदिनो आंनाव गुबुन भिडिअ थानायफ्रा बेयाव ओंखारफैदों गाइस नाय गुबुन भिडिअ दंबावोमोन नालाय बेखौ आं इयाव बिदि मोननै भिडिअ ओंखारफैनायाव सेभ खालामबाय नालाय नै गुबुन भिडिअ थाबावनाया बेयाव ओंखारफैबाय नै मोनसे आरो नै मोनसे स' गाइस मोजाङै नाय नैबे मोनसे आरो बे मोनसे आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय भिडिअखौ मोजां मोनदों जानो हागौ जाय बिथांमोना रोङा आरो रोङिया रोंखानायाथ' बेलेग खोथा रोङिफ्रा जोबोद हेल्प मोनदों जानांगौ बिदि बानायोब्ला माने भिउस गुबुन भिडिअ जों जायथुनाखि नोंनि भिडिअखौ नायदों बेजों लोगोसे गुबुन भिडिअआबो भिउस फैनायनि आसा थायो स' गाइस होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो हमनोसै आंनि चेनेलाव जाय बिथाङा गोदानै भिडिअ नायदों साबस्क्राइब खालामदो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय होमबाना नोंसोरो आंनि भिडिअ हगारनायखौ गासैखौबो नुनो मोनगोन सिगांग्रो नुनो मोनगोन आरो भिडिअखौ जुदि नायनानै जुदि मोजां मोनोब्ला नोंसोरो लाइक खालामनानै थांदो
स' गाइस एसेनोसै बाय बाय मोनाबाय समाबो।